जालु बहा दं नोंलाय दै जिङाव फैलाय दै जिङाव थाब A few moments later मा बोराय हाबनाय मा खबर मानि एथ' हाखु दाखु नोंसोरखौ मोनसे बिल्डिं देखायनो नागिरदों जाम्बालाय फ्रियावनो आंखौ हारसिं लांना फानहैगोनसै नों बिगुर आलुखौबो लेंहरदोब्रा ज' थांसैना हिनजावजोंसो बिजि थाबाय थायोलै बिगुरा फनखौनो हमनो नागिरा 2000 years later मा जाम्बाफोर खामानि गैयासा खामानि ओरैनो उदां उदां सानफ्रामबो बारा जावनो नाङालै संनानै थांफाजागोनबो खोथाया बिगुरफोर खोथाया मा गाबोन जोंखौ बेरायनो लांनो नागिरदों आस्ला बोराय हाबनाया बे खोथानि थाखायनो आंखौ लेंहरथारबाय आरोखि ना नोंसोर फनाव नुनाय आरो नोंसोरो गोजौआव मोफौ गायाव बाहागो जागोन बे खोथायानो ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा खेरेन्दायनि बुंनाय रावाबो गोमोफिना जाम्बालाय दे गाबोन नायसै ओमफ्राय खयथायाव 7टासोआवनो जागोनदां नामा दे बिदिनो जाथोंसै थाबाय दिनै खामानि गैया सालाफ्रा The next day मा जायगा बेलाय मा जायगा माथो सिरि खालि रावबो गैथारा औ मा जायगा बे मा खालि बिल्डिंल' बुहुद बिल्डिं जाम्बालाय मादैनि फिसाजोनि बिजामादैनि बिबोनांनि बिहावनि बिखुनजोनि फिसालाया थैनानै बाव थादों मारै लाखो गिलुबालु आयु मा लाखो बोरै लाखो होनबाथ' नों जोंखौ बुथारस्लाबबाय बिगुर नंमारखौ हौवा लोगोखौ फोथायजाया हिनजाव लोगोखौ फोथायबाबो खोनासं र' जाम्बा जेबो जाया बे बिल्डिं सिङाव सैमा हाथाय अमा मेजेम खुन्दुं दोंसे खान्थाल बेगर दङ बेखौ जाय लायनो हायो बेनो राजा जायो नोंहालाय बिगुर नोंहा जों थैनो गोसो गैया नोंहा जाबाय राजा आयु माबायदि जायगायाव लाफैखो नुफेरा खोनाफेरा फाग्ला जायगायाव लानानै फैबाय खेरेन्दाय बुंनाया गावनि बुद बहा बोरै बबेजों हनै खेरेन्दाय फाग्ला लाजोबबाय मा जायगायाव बुथारबाय ओमफ्राय लोगो बासै लासिनो खारबायसो माबायदि लोगो बेलाय थार लोगोआसो बिदि जायो बासै लासिनो खारबायसो नोंनि जोंहा थैफानांगौ बिगुर हाबा जायगा नोंनि जोंहा थैफानांगौ खारबावखै नों बिगुर हनै बुरा खारद' ये दा मरेल अफ दा स्ट'रि मा होनबावगोनथाय मरेला खेरेन्दाय थगायसुला स्ट'रिया खेरेन्दाय बोराय हाबनाय बिगुर बेथा गला नांजों नायदों थांगासिनो र' नोंसिनि न'आव गोजोननाय थाबाय रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना जोंखौ सापर्ट होलांगोन आरो जोङो मोजां भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन आरोखि जोंबो गोदानै फैनायसोना ओंखायनो बांद्राय कमेडि कन्टेन्ट टाइपफ्राव बांद्राय मोजां जायाखै आरो जालांगोन लासैनो लिरग्रायानो बोराय हाबनायसो नालाय जौ फाग्लासो लिरदों खेरेन्दाय लान्जाय गोलाव आथिं गोलाव एसे लिरदों नालाय ओंखायनो जाखायाखै नोंहा बिदि लिरथारनांगौ ना बिगुर खारबावदोंसो नों हौवालाय नों खारबावदोंसो बिगुरफ्रा खालि दावराव-दावसि नांलायनाय जेखिया गोजोननाय थाबाय रायजोफोर वेलकाम थेंक इउ गुड बाय बागुरुम्बा